Hi, welcome to my YouTube channel. Dayo bे समाव आङो भेरगाव थांनो नागिरदों। भेरगाव देवागुरि होननाय गामियाव जोंहा आदानि बाजै लाबोनाय दङ। बेवहाय आङो आयंमोनहानाव बाजै लानि न'आव माने आलासि जानो थांनो नागिरदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। माबायदि जायो माबायदि जाया जोबजासिम मोजां थांनानै मोनहैनानै मा खालामो मा खालामा अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ नायनानै लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव। थांनोसै जागायनोसै भिडिअखौ। दायो जोङो आयंमोनहानि न' मोनफैबाय। बेनो आयंलानि न'आ देवागुरियाव। बिफोर बिफांफोरखौ जों लाबोफादों न'निफ्रायनो, मानो होनबा बाजैनि फंबाया बिफां बागान बानायगासिनो दङ दायो, बेखायनो बिफोर बिफांखौ जों लाबोफादों। बिफांखौ गायनो थांगासिनो दं जों दायो बारियाव। आयौ मोसौआ मासे गिल नंलै बेलाय। बान्दा दा बावसो सि लोंलोंग्रा। सोलाय बा नै बिसिनिथिंबो कारेन्ट गिदिर दं माथो। आंथ' सेन्देलबो गानबोआसै। बापरे प्रेम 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 नायदो कारेन्टआ। गिनायसो मोनलायलाङोलां बेबायदि गाबबा। ज्रेम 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 होनदो इसोरलै आंखौबो हरना इसिबां गाहायावनो दोङो तारा। ज्रेम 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 होनलायदो नै। नै फुख्रिया जि गिदिर गिदिरखा, बिराद गिदिर गिदिर फुख्रि दङ बिसिनिथिं। खोनानो मोन्दों बिसिनिथिं माने फुख्रियाव बिराद गिदिर गिदिर नाबो देरोनो। खिन्थु जोंनिथिं बिसोरनि बायदि ना देरा दे, मानो होनबा जोंनि जायगायाव अन्थाइआ एसे बांसिन दङ। बांसिन अन्थाइ थाबा नाया देरानो। नानि थाखाय एसे हाब्रु जानांगौ आरो नाया, हाया गोमो जानांगौ हामा हा, ओमफ्राय हाब्रु थानाय जानांगोन, होमबानिया बिराद गिदिर गिदिर जायो नाया। बिराद मोजां जायगायालाय। भेरगावनि एसे सेरावनो जायो दे जायगाया। नै बै बे भेरगाव। ओइ महा गायगोन? नै बियो गाम्बारि बागान। बिसा मा गायदो? थास' गायदो आरो नै खख्लेंबो गायदो। ओमफ्राय नैबे नै गाम्बारि बिफाङा दासो गायहांदो, माने गायबाय थादो नैयाव, नै बागान बानायगासिनो दोङो। आं गायनोसै। बिफांखौ गायखांबाय जोङो, दा जोङो न' फारसे थांफिनगासिनोसो दङ। दायो बे समाव जोङो न' फारसे थांफिननोसै। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय, आरो नेक्स्ट भिडिअआव बयखौबो लोगो मोनफिनबावगोन। बाय बाय।